दिनैहाय निसिमा ब्लक बिपिएफनि दैदेननायाव आइजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खालामनाय जादों। दा बेवहाय ब्लकनि गासिबो प्राइमारिनि लिडारफ्रा नुजाफैजोबदों। खोब गोजोननाय मोनदों, मोजांबो जादों। दिनैहाय जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे फैबाय थानाय इलेक्सनाव जों मा मा बिथांखि लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन, बिनि सायाव गुवारै सावरायनाय जाबाय। दा जोंहा स्पस्थ'खा, जोङो एबार सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो आइजोफोरनि थाखाय 40 कौटि थाखा मोनफ्रोमबो ब्लकआव 1 कौटि 1 कौटि आरो बेनि थ्रुयै जों आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव राङारि अनसुंथाइ होनाय बेखौ जोङो खालामगोन। 5 बोसोराव 5 कौटि थाखा, बेनि गेजेरजों जाहाथे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ थालाङा बेनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों, जाहाथे बयबो मोनहैयो। प्रमद बर'बादि 75,000 होगोन होननानै रावनोबो होनो हायै जाहाथे जाया, जों थगाया रायजो राजाफोरखौ। आरो बे बोसोरसेयाव 40 कौटि थाखा बाजेट खालामनांगौ, बेबो गिदिर बाथ्रा नङा। दा बेखायनो जोङो स्पस्थ'बादि बेवहाय जोङो आइजोफोरखौ दिनै अनसायगोन आरो आइजोफोरखौ दिनै जोङो माने समाजाव मोनसे एम्पावारमेन्ट खालामनाय, जाहाथे न'खर दानाय जोंनि समाज दानायाव जाहाथे बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानो हायो, रांखान्थि आयदायावबो जाहाथे आइजोफ्रा एसे गोख्रों जानो हायो, बेनि थाखाय बे आसनिफोरखौ लानाय जादों। लोगोसे इयुथ्स होनदोंबा जे जोंनि हिन्जावसा हौवासाफोरखौ बुजियो, दा बेनि थाखायबो 100 कौटि थाखा बाजेट, जायफ्रा साख्रि बाख्रि मोना बेनि थाखाय अमा फार्म, दाउ फार्म बायदिसिना बिदिनो सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय जे खामानि मावगोन बेनि थाखाय माने बे बाजेटखौ खालामनाय जादों। बेनि थाखाय जों गासिबो इयुथ्सफ्रानो लाब जागोन। लोगोसे बैसोगोराफोरनि थाखायबो 10 कौटि थाखा बाजेट, जाहाथे बोराय बैसोआव बुरि बैसोआव मेगन नुवा मा नुवा जायो, अपारेसन खालामनो, मेगननि अपारेसन, सोरबा थाबायनो हाया जायो हुइल चेयार नांगौ, सोरबा गोजां बोथोराव गस्ला गुदुं सि गुदुं बायनो हाया, बेनि थाखाय बेफोर माने हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि UPSC APSC परिखा जायफ्रा पास जागोन बिनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय, जेरै डक्टर इन्जिनियार फरायनो जायफ्रा एन्ट्रेन्सआव पास जाबाय बिसोरनो मोननोबो राङारि अनसुंथाइ होनाय। जों प्रमद बादि माने 50 जननिल'सो होआखै, बेवहाय बिटिसिआव जेसेबांनाखि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने एन्ट्रेन्सआव पास जागोन बिसोरनो मोनजोबगोन। जोङो खालि 50 जनखौल' नाया, 1000 जन पास जायोबा 1000 जना मोनजोबगोन। जुदि 1 लाख जोंनि साथ्र' साथ्रिफ्रा पास जायोबा 1 लाखआनो मोनजोबगोन। दा बे मोनफा मोनफा बिथांखि। आरो लोगोसे सरकारि साख्रि मोननो थाखाय माने कचिं नङाबा हानो नागिरा, UPSC APSC फोरखौ दा बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा कचिं सेन्टार, खालि UPSC APSC नि थाखायल' नङा, दा बेवहाय railway recruitment, staff selection commission, बिदिनो एद्रि परिखा जाबाय थादों। दा गोबां डिपार्टमेन्टआव गोबां परिखा जाबाय थायो। दा बेफोर आनजादफोरखौ उथ्रिनो थाखाय बे कचिंफोरखौ होनाय जादों। दा बेफोरखौ लानानैनो बे सांग्रांथियारि मेल बेखौ जोङो वमेननि खालामदों, इयुथ BSU women, दा बेफोर खालामलांगासिनो दङ। आरो दिनै बेहाय स्पेसियेलि वमेनफोरखौ खालामग्रोनाय जादों आरो वमेनफोरखौ एम्पावार्ड बोरै खालामनो हायो बेनो जोंनि उद्देश्य। जेबो खहा गोलैया, माने मोनसे दिनै नुबाय थादों जे दिनै सुक्तिखारि जाबाय, NDPआबो रन्जन दैमारियाबो बा गोबां NDP लिडारफ्रा बेयाव इनभल्भ जोब। नाथाय बिथांमोनहा नुबाय दिनै बिथांमोननि केसा मोनसेबो जोबाखिसै, रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय दिनै ओंखारबोआखिसै, बिनि थाखाय बिथांमोनहा खुद्रिदों। दिनै बिथांमोनहा जे UPPLखौ मोजां मोनला, UPPLनि थाखाय जेबो जाला, प्रमद बर'जों जेबो जाला। दिनै बिथांमोनहा सार्टिफिकेट होबाय समाजाव जे प्रमद बर' थाबाय थायोबा NDPनि केसा मोनसेबो जोबनाय नङा, रन्जन दैमारि साराबो गनाय नङा, 60 जन जेलाव दं बिसोरबो गनाय नङा, नागालेण्ड दिनै भुटानाव केस दङ, नेपालावबो केस दङ, अरुणाचलाव केस दङ, दा गोबां केस दं। बिथांमोनहा दिनै जालाय जाखाय, बिथांमोनहा मालाबा पुलिसजों होसो जायो, मालाबा न'आव नागिरहैजायो, बेबायदि अबस्था। आरो दाख्लै जों खोनानो मोनबाय बे 4 लाख थाखानि दिनै माने रिफान्ड खालामनांगौ बेखौबो माने बेंकनिफ्राय होसो होसो थांनाय, पुलिस लानानै थांनाय, बेबायदि खबरबो मोनबाय। दा बेसेबां दुखुनांथाव। दा बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो हयथ' बिथांमोनहा दिनै बिकल्प मोनाखै। दिनै बिथांमोनहा दादों, दानानै जुदि साक्सेस जायोबा मोजां, जों welcome खालामगोन। आरो गावबागाव जेंनाखौ गावबागाव सुफुंनांगौ। दा बेखौ एबसुआ नायनाय नङा, UPPLआ नायनाय नङा। दिनै माने बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोबाय थाखादों, एरायबाय थादों, मोनफ्रोमबो खामानिखौनो मावगासिनो दं, जागासिनो दं, होनै होनै बिथांमोनहा दोनबोदों। खालि NDPनिल' नङा, गासिबो जेंनाखौनो जेनेबा गामि सोसननायनि बाथ्रा बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो। दिनै 60था समस्ति खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो, मावगासिनो दं होनबाय थायो। दिनै NIT जानांगौ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटि जानांगौ, स्पर्टस इउनिभार्सिटि जानांगौ, बेखौबो जागासिनो दं, मावगासिनो दं होनबाय थायो। दा बे मावगासिनो जागासिनो होनै होनैनो दिनै 5 बोसोर बारलांबाय। दा बिथांमोना जे मावनो हाया बेयो प्रमान जाबाय। आरो दिनै NDPफ्रानो अथ' पथ' जरिथ' जानानै दं बिथांमोन।